लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावबायदि लोगोफोर नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै लोगोफोर भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोननिसिम गिबियावनो निमाहा बिग्रोनाय जायोदि लोगोफोर दिनै आं बर'नि आबुं सावथुननि सायाव मोनसे सुंद' आपडेट लानानै फैदोंदि नोंथांमोना भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा नायलांबाय थाबानो जाबायदि लोगोफोर आर'नाइ फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव दिहुनजानाय आरो बिथां मोगथां बसुमतारीजों डिरेक्सन होजानाय बे आबुं सावथुननि मुङानो जाहैबाय ट्विनी गाब लोगोफोर लोगोफोर जाय बिथांमोना बे आबुं सावथुनखौ नायनो एक्साइटेड जाना दंमोन बिथांमोना बे मुभिखौ नायनो हासिगोन दि नोंथांमोन बे बर'नि आबुं सावथुनखौ एसबी भिडिअ चेनेलाव आपल'ड खालामदों दि बे बर'नि आबुं सावथुनखौ पार्ट बाय पार्ट आपल'ड खालामनाय जादों दि नोंथांमोना एसबी भिडिअ चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबायदि आरो नोंथांमोन बे भिडिअनि लिंकखौबो आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दि नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबायदि नोंथांमोना माखासे फैनो गोनां पार्टखौ नायबावनो थाखाय बिथांनि चेनेल एक्टिभ जानानै थाहैबानो जाबायदि लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ अल प्रेस खालामना होलांबानो जाबायदि लोगोफोर आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि बे बर'नि आबुं सावथुनखौ दासिमबो नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नायहैदो लोगोफोर भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दि गोजोन्थों।